खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ दोलोनि सोरखार फैनायनि उनाव आथिखालाव खुंथाय सोरखाराव थानाय बिपिएफ दोलोनि खोथा होनाय बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया खोथा होखानाय बायदियै दासान्दि मोनफानि उनाव मोनफा राङारि मदद साख्रिनि थिसनथाय आरो गुबुन गुबुन बिथिङाव हाबा मावनायखौ नुनो मोनगासिनो दं। बेबायदिनो रायजो राजाफोरनो खोथा होखानाय बायदियै बिपिएफ सोरखारा मोनबा गेरेन्टि स्किमनि रां चेकखौ दिनैनिफ्राय बिटिसिनि गुबुन गुबुन जायगायाव राननानै होगोन। मिथिनो मोन्दों बिटिसिनि मोन 40 बियाबावबो बे रांनि चेकखौ गथायगोन। पार्लियामेन्टनि बुंथिगिरि ओम बिरलाया आसाम प्रदेश कंग्रेसनि आफादगिरि आरो एमपि गौरव गगैखौ जर'खा बिबान होदों। एमपिखौ भारत फिलिपिन्स फ्रेन्डशिप ग्रुपनि दैदेनगिरिनि बिबान होनाय जादों। बे हान्जाखौ राजथान्दैयारि आरो लोगोआरि सोमोन्दोखौ गोख्रों खालामनो थाखाय दानाय जादों। फारसेथिं बिजेपि सोरखारनि मन्त्रि पवित्र मार्गेरिटा बिथाङा गौरव गगैखौ बे बिबानखौ होनायनि उनाव फिनजाथाय होदों। बिथाङा बुङो दि गौरव गगैखौ जेबो बुंथिगिरिनि बिबान होनाय जायाखै, खालि दैदेनगिरिनि बिबानखौल' होनाय जादों। बिथाङा बुंबावो दि बियो मोनसे रुटिन खान्थि, मानोना बिथाङा दासिमबो एमपि महरै खामानि मावगासिनो दं। बेनिखायनो बिथाङा गासै सुबिदाफोरखौ मोननांगौ होनना बुंबावो। गुबुन फारसेथिं पाकिस्तानी एजेन्ट महरै दायनिगिरि गौरव गगैखौ दासिमबो दायनिगिरि खालामनाय जायाखै होननानै मख'नानै बिथाङा बेखौबो बुंबावो दि जेब्ला न्यायपालिकाया बे आयदानि सायाव गावनि थिरांथाखौ होयो आरो गौरव गगैया दायनिगिरि मोनो, अब्ला बिथाङा गासैबो सुबिदाफोरनिफ्राय जानगाराव थागोन होनना बिथाङा बुंबावो। पाब्लिकफोरनि गाग्लोबनायाव बलि जानांदों पुलिस मावफारिया। जाय जाथाया सोमजिदों चिरां जिल्ला बिजनी 2 नं बालातलाव। जाथाया सोमजिदोंमोन जेब्ला हाखौ लानानै सोमजिनाय दावराव-दावसि एबा दान्थे-बिदान्थेयाव दायनिगिरिफोरखौ हमनो थांनाय समाव दायनिगिरिनि नखरनि सुबुंफोरा पुलिसनि सायाव गाग्लोबदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला दायनिगिरि आब्दुल सालाम 44 बोसोर बैसोनि आरो आब्दुल तलिब 25 बोसोर बैसोनिखौ बिजनी पुलिसनि मोनसे हानजाया वारेन्टनि गेजेरजों सानै दायनिगिरिखौ हमनो थांदोंमोन। दायनिगिरिफोरनि नखरनि सुबुंफोरा पुलिसनि खसाबखौ बिसिनो नाजानायजों लोगोसे पुलिस बिबानगिरिनि आखायाव अरना होयो आरो पुलिसनि गारियाव गाग्लोबो। पुलिसनि सायाव गाग्लोबनाय सुबुंफोरखौ चत्तार आली, आब्दुल जाजिल, जाहाजमाल आली, आली हुसैन, शहादत आली, आब्दुल सालाम आरो आब्दुल तलिब होनना मिथिहोदों पुलिस फारसेनिफ्राय। गुबै दायनिगिरि आब्दुल सालामखौ पुलिसा खानो हाबायब्लाबो गुबुन सासे दायनिगिरि आब्दुल तलिबा खारखोमानानै दं होनना सुलुङाव फोरमायदों। तामुलपुर पुलिस बिफाना 4 बोरमा सिखावखौ हमनो हादों। तामुलपुर जिल्ला पुलिस बिफाननि मोनसे गेदेर जाफुंसारनाय। थांनाय 23 फेब्रुआरि खालाराव तामुलपुर बिफाननि सिङाव थानाय बक्तपारा गामिनि पुट' दासनि बिसि बानु दास, जायनि 46 बोसोर बैसोनि, बिथांजोआ थानायाव गसर होनाय बायदियै 4 बोरमा सिखावखौ हमनो हादों। अजद होगिरि बिथांजोआ बुङो दि बिथांनि गोसोम गाबनि बोरमाखौ थांनाय 22 फेब्रुआरि खालारनि बेलासि 4:30 रिंगासो समाव दलंपार ओनसोलनिफ्राय सिनाय मोनै सुबुंफोरा खावदोंमोन। बे अजदनि सायाव थाबैनो राहा लानानै पुलिसा नायबिजिरनायखौ जागायो आरो जाथायजों लोब्बा थानाय 4 सुबुंखौ सिनायथियो आरो हमनानै थानायाव लाबोयो। पुलिसनि जिङाव नांनानै हमजानाय बिसोर 4 बोरमा सिखावफोरा फारियै बरकपा गामिनि मानव राभा 23 बोसोर बैसोनि, हृदय राभा 20 बोसोर बैसोनि, पुनिया गामिनि पंकज राजबंशी 26 बोसोर बैसोनि आरो बक्तपारानि बिशाल ज्योति सरनिया 22 बोसोर बैसोनि होननानै सिनायथिदों। दायो बिसोर 4 सुबुंनि आखाइनिफ्राय खावनाय बोरमाखौ बोखांनो हानाय जाबाय आरो बोरमाखौ बिगुमानो गथायनानै होफिनबाय तामुलपुर पुलिस बिफाना। बिसोर गासिबो दायनिगिरिफोरखौ आयेनारि बिजिरनायनि थाखाय बाक्सा जिल्लानि बिजिरसालियाव गथायनाय जागोन होननानै मिथि मोन्दों। मख'नो नांगोन दि तामुलपुर जिल्लानि दाब दाब जायगायाव बोरमा आरो मोसौ गोमानाय जाथाया सम सम सोमजिगासिनो दं। बेखौ नोजोर होनानै गोख्रों राहा लादों तामुलपुर जिल्ला पुलिस बिफाना। हादोरसानि लाख लाख सोरखारि मावफारियाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। हादोरसायाव 8थि बेथन आयोग दानायनि थाखाय गेजेटआव फोसावनाय जादों। रायजो बेंगिरिया फोसावनाय गेजेट फोसावलायनि बायदिब्ला आजिरा मोननाय आईएएस अफिसार सुभाष चन्द्र दासखौ 8थि आसाम पे कमिसननि दैदेनगिरि महरै थिसननाय जादों। मख'नो गोनांदि बे पे कमिसनखौ थांनाय 2016 मायथाइयाव दानाय जादोंमोन। 10 बोसोरनि उनाव हादोरसायाव
फिन बे पे कमिसनखौ दानाय जादों। फोसावलायनि बायदिब्ला आजिरा मोननाय IAS अफिसार सुभाष चन्द्र दासनि मासिगिरिया बे आयगखौ दानाय जादों। आयगाव सोद्रोमा महरै दंफायो कर्मिक बिफाननि गागि नेहाथारि, ARTPP नि गागि नेहाथारि, रांखान्थि बिफाननि गागि नेहाथारि, जुडिसियेल बिफाननि कमिशनार आरो जर'खा नेहाथारि आरो रांखान्थि बिफाननि जर'खा बिथोनगिरि एबा रांखान्थि बिफानजों सायख'जानाय सासे गागि नेहाथारि। गुबुन फारसेथिं गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि प्रफेसार रतुल महन्तखौ 9थि आसाम पे कमिसनाव जर'खायै हांख्रायहरनाय जादों। बे आयगनि गाहाय मावख'आ गुवाहाटीआव थागोन। बेराफारसेथिं हलि फोरबोनि थाखाय आसाम सोरखारा मार्च दाननि गिबि सप्तानि थाखाय होनांगौ बेथनखौ 27 फेब्रुवारि खालारावनो होनो थाखाय थिरांथा लाबाय, जेराव गिबि मन्थ्रिया बे बाथ्राखौ फोसावदों। BTCआव हाथियार लाग्रा, मैहुर खालामग्रा आयेन बेरेखायै हाग्रायाव जिब-जुनारखौ गावथारनानै जुनारनि बेगें हाराखौ लानानै फालांगि खालामग्राफोरनि हेंथायै बे समाव गोख्रों अपारेशन खालामदों मानास हायुङारि हाग्रामायाव। पुलिस बिफाननि सोद्रोमाफोरजों लोगोसे कामान्ड'फोरखौ लाफानानै जागायदों हाथियार लानानै अरनाव बेरायथिंग्रा जिब-जुनारखौ गावथारनानै मिथिंगायारिखौ खहा खालामग्राफोरनि हेंथायै जागायदों अपारेशन। जों मिथिगौ गोबां समफोरावनो मैहुर खालामग्रा सिखारि एबा सुबुंफोरा हाग्रा बिफाननि आखायाव एबा पुलिसनि जेआव गोग्लैनायाव आयेन बेरेखायै एबा आयेन बादियै साजाखौ मोनदोंब्लाबो खायसे दुथां सुबुंफोरा आयेननि बेरेखा हाबा मावनायनिफ्राय गोजान जानानै थाङाखै। बे बिथिंखौ नोजोर लाखिनानै आसाम पुलिसआ जागायदों अपारेशन, जेराव थांनाय माखासे सान सिगांनिफ्रायनो मानास हायुङारि हाग्रामायाव फालांगि खालामग्रा हाथियार लाग्राफोरनि हेंथायै गोख्रों अपारेशनखौ जागायदों आरो बिथांमोनखौ हमनो मोनोब्ला आयेननि गेजेरजों साजा होगोन, बे बाथ्राखौ पुलिस फारसेनिफ्राय मिथिहोदों। हादोरनि नोगोरारिफोरनि थाखाय मोनसे जारिमिनारि सान होननानै बुंनांगोन। हादोरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया थांनाय रबिबाराव भारतनि गिबिसिन नमो भारत रिजनेल रेपिड ट्रान्जिट सिस्टेमखौ बेखेवनानै बिथाङा लोगोसे दिल्ली मेरठ नमो भारत करिडरखौ बेखेवनानै होयो। RRTS प्रजेक्टआव दिल्लीनि सराय काले-खान आरो निउ अशोक नगरनि गेजेराव 5 किल'मिटार गोलाव आरो उत्तर प्रदेशनि मेरठ खोला मदिरपुरमनि गेजेराव 21 किल'मिटारनि गोलाव खोन्दो दं। नमो भारत लामाया 89.15 किल'मिटार गोलाव, जायनि गेजेराव 70 किल'मिटारसो गोजौ आरो 12 किल'मिटार हा सिङाव ट्रेन सिबिथाया खारनाय जागोन। दिल्लीनि सराय काले-खान आरो मेरठनि मदिपुरमनि गेजेरनि जानथायखौ 55 मिनिटनि गेजेरावनो फोजोबनो हागोन। सराय काले-खानआ बे बिथांखिनि एबा मावथांखिनि बयनिख्रुइबो देरसिन स्टेशन, जायनि जौथाया 22 मिटारसो जागोन। दिल्ली गाजियाबाद मेरठआव नमो भारत रेल सिबिथायनि गिबि सानाव हान्था मेलानि रेकर्ड बानायनाय जादोंमोन। बेनि उनाव मावख'गिरिफ्रा फोरमायनाय बादिब्ला बे नमो भारत रेल सिबिथायाव दावबायनाय दावबायारिफोरनि अनजिमाया 1 लाखनि बारा जाबाय। गोदान दिल्ली हान्थामेला निगमनि खारिथि बादिब्ला दावबायारिफोरनि सुबिदानि थाखाय बे स्टेशनाव 8,000निबो बांसिन गारिफोरनि पार्किंनि सुबिदा थागोन। बेनि अनगायैबो गाजियाबाद स्टेशनाव बयनिख्रुइ देरसिन साखा खबनै पार्किंनि सुबिदा थागोन, जेराव मोनसे समावनो गं 370 साखा खबनै आरो गं 632 साखा खबनैफोर थानो हानायनि सुबिदा दं। मख'नो गोनांनि दिल्लीनि बायजोआव नमो भारत स्टेशनावबो जर'खा सुबिदाफोर होनाय जादों। गं 266 साखा खबनै गारि आरो गं 837 साखा खबनैनि थाखाय सिगांग्रो राहा खालामनाय जादों होनना मिथि मोनदों। चिरां जिल्ला बिजनीनि MLA अजय कुमार रयनि सायाव रायजो राजाफोरनि कौटि रां जाख्ल'नायनि अजद। MLAनि सायाव रायजोफोरा अजद होनाय बादिब्ला जीवन ज्योति ग्रामीण विकास निधि मुंनि नंखाय राङारि फसंथान गायसनदोंमोन आरो सुबुंफोरनि खस्थ'नि रां खामायनायखौ लानानै जाख्ल'दोंमोन, जेराव बेंकआव जमा दोननाय रांखौ मोनफिननो हायैनि थाखाय कास्टमारफोरा गिखांनाय थासारियाव फैदों। थारैनो बिजनीनि MLA अजय कुमार रयनि जीवन ज्योति ग्रामीण विकास निधि मुंनि नंखाय राङारि फसंथानजों मा सोमोन्दो दं? नंखाय राङारि फसंथानखौ बन्द खालामनायनि उनाव बे सोराङाव फैदों दि MLA अजय कुमार रयआ सुबुंफोरनि खस्थ'नि रां खामायनाय आरो रांखौ जाख्ल'नायाव लोब्बा दंमोन। जाथायनि बागै फोरमायनाय बादिब्ला 2020 मायथाइयाव MLA अजय कुमार रयआ सासेनि लोगोफोरजों लोगो नांनानै जीवन ज्योति ग्रामीण विकास निधि लिमिटेड मुंनि मोनसे रांखान्थियारि फसंथानखौ खुलिदोंमोन। बङाइगाव आरो बिजनीआव दालाय मावख' गायसननायजों लोगोसे बे रांखान्थियारि फसंथाना 2020 मायथाइनि 31 दिसेम्बरनिफ्राय राङारि लेनदेनखौ जागायदोंमोन।
बिदिनो खम रां जमा दोननायनिफ्राय बांसिन मुलाम्फानि मिजिंजों आबादारि, मावदांसा आरो फिसा फालांगिरि आरो गोरिब थाखोनि सुबुंफोरा रांखान्थियारि फसंथानाव रां जमा दोनदोंमोन एबा रांखौ होदोंमोन। साननैसोनि थाखाय बे रांखान्थियारि फसंथाना बन्द जादोंमोन आरो गोबां रायजो राजाफोरनि राङा खहा जादोंमोन। नगाव जिल्लानि उरिया गावनि बाबी हाजरिकानि फिसाज्ला पार्थ ज्योति नाथआ हायद्राबादाव निउ वेब सिकिउरिटि एजेन्सिनि सिङाव खामानि मावबाय थानाय समाव सनिबारनि मोनायाव गावनि खथायाव जिउ फोजोबना लानायनि खौराङा गासै उरिया गावआव दुखुनि साया खोख्लैदों। 30 बोसोर बैसोनि पार्थ ज्योतिया गावनि जोबोद निखावरि नखरनि सासेल' खामायग्रा सुबुंमोन। बोसोरसे सिगां खामानि नागिरनानै बिथाङा हायद्राबादाव थांदोंमोन। जाथायनि खौरांखौ मोननायनि उनाव बिथांनि नखरनि सुबुंफोरा बे कम्पानिनि सासे हेमन्त डेकल मुंनि सुबुंजों सोमोन्दो लायो, जेराव पार्थआ हायद्राबादाव खामानि मावगोन, नाथाय बिथाङा जिउ गोमाबाय होनना खौरां मोननायनि उनाव जायगानि पुलिसनो खौरां हरो। पार्थनि गोथैसखौ लायनो पार्थनि बिमा बाबी हाजरिका आरो नखरनि सोद्रोमाफोरा हायद्राबादसिम सहैयो आरो बेनि उनाव समबारखालिनि फुंनि 9:30 रिंगायाव गासिबो नेमखान्थिफोरखौ फोजोबनानै हायद्राबादनि पुलिसा गोथै सहखौ नखरनो गथायनानै होयो। हायद्राबाद पुलिसनिफ्राय नखरनि सुबुंफोरा गोथै सहखौ मोननायनि उनाव आसाम सोरखारनि मान बावनाय बिथांखिनि गेजेरजों मंगलबारखालि उरिया गावआव थानाय बिथांमोननि न'आव लाबोनाय जादोंमोन आरो जोबथा बिदाय खालामो। गुवाहाटी नोगोरमायाव गोब्राब बार बारनायजों आबहावाया गोबां गुबुंले जादों। थांलाय फैलाय गारिनि हाद्रि आरो बारा गुवाहाटीनि बारमण्डलखौ गाज्रि रोखोमै गुबुंले खालामदों। बे दानाव बार क्वालिटि इन्डेक्सआ गाज्रिसिन महर लादों, जेराव बोहैथि दाननि एबा फेब्रुवारि दानाव बार क्वालिटि इन्डेक्सआ 294 सिम बांदों। मख'जाथाव दि गुवाहाटी नोगोरमायाव थांनाय 17 फेब्रुवारि खालारनिफ्राय 23 फेब्रुवारि खालारसिमाव बार क्वालिटि इन्डेक्सआ 100 आरो 200 नि गेजेराव जादों, जायनि थाखाय बारहावाया गाज्रिसिन महर लादों। बेनि सिगांबो 12 फेब्रुवारि खालारनिफ्राय 16 फेब्रुवारि सिमाव 200 निफ्राय 300 मोन। गुवाहाटीनि गुबुंले आबहावानि सायाव पल्युसन कन्ट्रल बर्डनि गाहाय आबहावा बिगियानगिरि डक्टर गौतम कुमार मिश्रा बिथाङा बुङो दि गोरान बोथोरनि थाखाय बोसोरफ्रोमबो जानुवारिनिफ्राय मार्च दानसिम गुबुंले आबहावानि थाखोआ बांलाङो, नाथाय थांनाय 2-3 बोसोरनि रुजुनायाव बे बोसोराव बार क्वालिटिनि इन्डेक्सआ बांसिन जादों होनना बिथाङा बुंदों। मोनसे दुखुनांथाव खौरां, सापराव 7 थाखोनि सासे फरायसुलिया लामा जाब्रबथायाव जिउ गोमाबाय। फरायसुलिया चापर बहालपुरनि हिमासि रायमोन। फरायसालिनिफ्राय फैफिनबाय थानाय समावनो गंसे पेसेन्जार गारिजों हरखाबै मोगा-मोगि सौग्रावलायनायाव जाब्रबथाय जानानै जिउ गोमायो। भारतनि नसुंआरि हादोर नेपालाव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जादों। बे जाब्रबथायाव बिबिसिनि मोनसे रिपर्टनि बादिब्ला सा 19 सुबुंनि जिउ खहा जाबाय। रिपर्टनि बादिब्ला समबारनि फुङाव नेपालनि दार्जिलिं जिल्लानि गजुरी खाथिनि गंसे पेसेन्जार बासआ त्रिशुली दैमायाव गोग्लैना जाब्रबथाय जायो। जाथायनि उनाव रैखाथि हान्जाया जाथाय जायगायाव सहैनानै थासारिखौ नायबिजिरो आरो रैखाथि हाबाफारिखौ जागायो। हाथियार दैग्रा पुलिस हान्जानि बुंथिगिरि बिष्णु प्रसाद भट्ट बिथाङा फोरमायनाय बादिब्ला नेपालनि राजथावनि काठमान्डुनिफ्राय 90 किल'मिटारसो सोनाबथिं थानाय पृथ्वी राजा लामाजों पकरानिफ्राय काठमान्डु फारसे फैबाय थानाय गंसे बास गारिया त्रिशुली दैमायाव गोग्लैयो आरो सा 20 दावबायारिफोरा जोखोम जायो। दासिम जाब्रबथाय जानाय जायगानिफ्राय सा 19 सुबुंनि गोथै सहखौ बोखांनो हानाय जाबाय। फारसेथिं जोखोम जानाय दावबायारिफोरखौ बासनिफ्राय बोखांनो हायो। जोखोम जानाय दावबायारिफोरखौ गोजौ थाखोनि फाहामथाय होनो थाखाय जायगानि गोबां देहा फाहामसालिफोराव थिसननाय जादों। बेजों लोगोसेनो नेपाल आर्मी, आर्म पुलिस फर्स आरो नेपाल पुलिसखौ रैखाथि होनो अपारेशननि थाखाय जाब्रबथाय थिलियाव थिसननाय जादों होनना नेपालनि आर्म पुलिस फर्सनि बुंथिगिरिया बुङो। थैनाय सुबुंफोरनि गेजेराव निउजिलेन्डनि सासे दावबायारिबो दंमोन। गुबुन फारसेथिं मिथिनो मोनबावनाय बादिब्ला जोखोम जानाय सुबुंफोरनि गेजेराव सासे जापाननि दावबायारि दंमोन। सासे डच आइजोबो दंमोन, नाथाय जाब्रबथायनि गुबै जाहोनखौ दासिमबो रोखायै मिथिनो मोननाय जायाखैब्लाबो पेसेन्जार बासआ बांद्राय खारनायनि जाहोनाव बे जाब्रबथाया जादों होननानै पुलिसआ सन्देह खालामदों। बे जाथाया गासै ओनसोलावनो दुखुनि साया खोख्लैदों। धेकियाजुलि ओनसोलनि साहा बागानाव खामानि मावग्रा आदिबासि सुबुंफोरा जायगानि एमएलए आरो मन्त्रि अशोक सिंघालनि हानि पाट्टा आरो हानि रेबगान्थि होयैनि थाखाय रागा जोंखांदों। बे बिथिंखौ नोजोर लाखिनानै दिनै फुंनि 11:45 रिंगायाव आदिबासि फरायसा आफादा
दिकियाजुलि ओनसोलारि आफादनि मावख'गिरि आरो सोद्रोमाफ्रा माहारियारि राजालामा 15 नंनि दिकियाजुलि टाउननि गेजेराव मन्त्रि अशोक सिंहालनि मुसुखा सावना सोमावसारदों। सोमावसारगिरिफ्रा बायदि रोखोमनि स्ल'गानजों गोख्रों सोमावसारनाय हाबाफारिखौ लायो। धरना होगिरिफ्रा अशोक सिंघल गो बेक, अशोक सिंघल मुर्दाबाद बायदि स्ल'गान होनायखौ नुनो मोन्दों। बे हाबाफारिखौ आदिबासी फरायसा आफादनि दिकियाजुलि ओनसोलारि आफादनि आफादगिरि सिक्कादार किशन नेहातारि दिनेश तान्तिनि दैदेननायाव मावफुंनाय जायो। बे हाबाफारियाव सनितपुर जिल्ला आफादनि आफादगिरि आनन्द तान्तिजों लोगोसे गोबां गुबुन गुबुन सोद्रोमाफोराबो बाहागो लादोंमोन होनना मिथिनो मोन्दों। मोनसे दुखुनांथाव खौरां, झारखन्डआव एयार एम्बुलेन्सनि जाब्रबथायाव सा 7 सुबुंनि जिउ खहा। रांचीनिफ्राय गोदान दिल्लीसिम थांनाय समाव झारखन्डनि चतरा जिल्लायाव एयार एम्बुलेन्सआव गाखोनाय गासै सा 7 सुबुंनि जिउ खहा जायो। खौरां मोननाय बायदिब्ला बे बिरखंआ रांची बिरखं गाथोननिफ्राय मोनाबिलि 7:11 रिंगायाव बिरलांदोंमोन आरो दसे समनि उनावनो हरखाब जाब्रबथायाव गोग्लैदोंमोन। मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला झारखन्डनि राजथावनि रांचीनिफ्राय बिरसा मुन्डा बिरखं गाथोननिफ्राय दिल्लीसिम थांनाय समाव गंसे प्राइभेट चार्टार एयार एम्बुलेन्स बिरखंआ जाब्रबथायाव गोग्लैयो आरो बे बिरखंआव गासै सा 7 सुबुंफोर दंमोन, जेराव 2 क्रू मेम्बार दंमोन। जेराव बिरखंआ कलकाता एयार ट्रेफिक कन्ट्रलजों जोबथा रायज्लायनायनि उनाव मोनाबिलि 7:11 रिंगायाव बिरलांदोंमोन। बेनि उनाव बिरखंजों रादार आरो रेडिअ' मोन्नैबो सोमोन्दोआ गोमादोंमोन। बे सोमोन्दोआ वाराणसीनिफ्राय 100 माइलसो खोला सानजायाव गोमादोंमोन। बे समावनो बिरखंआव सा 7 दावबायारिफोर दंमोन, सा 2 पाइलट आरो सा 5 दावबायारिफोर। आरो बे जाब्रबथायाव केप्टेन विवेक विकास बिलागत पाइलट, केप्टेन जबरदीप सिंह पाइलट, संजय कुमार बेरामी, अर्चना देवी अटेन्डेन्ट, दारू कुमार अटेन्डेन्ट आरो डक्टर विकास कुमार गुप्ता जाय डक्टरमोन बिथांमोना जायगायावनो जिउ गोमायो होनना मिथि मोन्दों। थारैनो गोबां समफोराव आसामाव खालामनाय बायदिनो बिटिसिआवबो सानसे एभिक्सन जागोन नामा? बेयो मोनसे गेदेर सोंलु जानानै फैदों आरो साननो गोनां जानानै फैदों एबा साननो गोनां बाथ्रा जानानै फैदों। गोबां समफोरावनो बर'फोरा अजद होबोबाय थादों बिटिसिआव आयेन बेरेखायै हा दखल खालामग्राफोरखौ एभिक्सन खालामनांगौ एबा बर', मिसिं, राभा, कार्बि सुबुंफोरनि अनगायै मुस्लिम, आदिबासि, बेंगलि, राजबंसि हारिनि सुबुंफोर जायफोर बिथांमोना दखल खालामनानै थादों एबा दखल खालामनाय हाखौ उदां खालामनांगौ एबा उदां लाबोनांगौ होनना गोबां सुबुंफोरा गारां दिखांबोदों आरो अजद होबोबाय थादों सोरखारनि फारसे। जेराव बिटिसिआव दाब दाब जायगायाव आयेन बेरेखायै हा दखल खालामग्राफोरखौ बिटिसि सोरखारा माब्ला होस्रांनाय हाबाफारिखौ लागोन बेखौ उननि समासो फोरमायसिगोन। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां, बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय, बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय।
बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिरो, बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिरो, अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा।